अफ्रि सारजों आंजों शिलंआव जों मोनसे खामानि थाखाय फैदोंमोन। दिनै गोनां भिडिअ होनो हानाय नंला। मैया मोनायावबो ओंखाम जायाखै आरो दा सानावबो जायाखै। जों दा नै शिलंनिफ्राय ओंखारबोनानै ओरैहाय गुवाहाटियावसो जागोन। मानो जायाखै होनना बुङोब्ला जोङो रुटि जादों। दा जों माखासे गोनां भिडिअ होनो हानाय नंला। दा अफ्रि सारनाव सोंसिगोन शिलंआव थांनानै मा बुस्थुखौ साबसिन मोनबोखो गोसोआव आरो मा बुस्थुखौ नायनानै जायगाफोरखौ साबसिन आरो मोजांसिन मोनबोखो आरो मा बुस्थु एक्सपिरियेन्स जाबोखो सारा फंनैसो बुङो नामा? बिहार चेनेल गहपुर बिहार चेनेल बे चेनेलखौ नायगिरि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ आं बरायग्रोनानै लानाय जाबाय। शिलंआव फैनानै बा मेघालयआव फैनानै मोनसे बुस्थुखौ आं मोजां मोनदों कि बावहाय ओरैबायदि मोजां जाय बुस्थुखौ फैसा बिग्रा ना बिबायारिफोर बेखौ मोनसेबो जायगायाव नुनो मोनाखै। जों जेसेबां गारि माबायावहाय मा होननानै बुङो ट्राफिक जाम मोनदों, एथ'ग्राब ट्राफिक जाम मोनदों माने मोनसेबो जायगायावहाय फैसा बिनाय बा माबा मोनसे बिनायखौ जों नुनो मोनाखै आरोखि, आरो बिजायाखैबो। जोंनि बिटिआर बा जोंनि बिटिसि बावहाय ओरैबायदि दङ आसामाव अन्तत' गुवाहाटियावहाय ओंखारनोनो हाया। दान्दिसे जुदि गारिया एसे ट्रेफिक जादोंबा सोरबा गथ' लेवना सेवना माबा मेगन गैयानो, आथिं गैयिनो, आखाइ गैयि बेफोरबायदि ओरैबायदि बिफैयो माने एसे उफुद्रुग मोनो आरोखि। माने आथिं आखाइ गैयाबो जे एसेब्लाबो मावनानै जानो हायो बे मोनसे राहाया दं आरोखि। खिन्थु मेघालयआवहाय आं शिलंआवहाय जोंनि पुलिस बाजारावबो जोङो गारि गोबां ओरै गिदिंबाय, गारि लानानै ओरैबा ओरै गिदिंदों। ओमफ्राय मोनसेबो फैसा बिजानो मोनाखै बिबायारिफोरजों आरोखि, बिजानो मोनाखै। ओमफ्राय जोंनि बिटिआरावबो जे ओरैबायदि दङ बिग्रा, क'क्राझारावबो नोङो बारा सम ट्रेफिक थाबाथाय जे ट्रेफिक जाम जाबाय ओरैबायदि बिग्राबो दङ माने दर्जाखौ थ' खिरखियाव थ' बुनानै बिग्रा एसे दंसै आरोखि। खिन्थु मेघालयआव मुस्लिमफोरबो दङ बिबायारिफोर, बिदिनो जों बेफोरबायदि गुबुन हारिखौ जों गोबां नुयो आसामाव। खिन्थु बिसोरो बारा मेघालयनिया बिनानै बारा बेफोरबायदि बिनो रोङा आरोखि आं नुनायावहाय। अन्तत' साबसिन मोनदों आरो मोजां मोनदों आं, जथेस्थ' मोजां मोनदों आरोखि। मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि बिनाय थायोब्ला एसेब्लाबो ट्रेफिक जामाव जायफ्रा गारियाव जिरायना थानाय बिसोरो हयथ'बा अफिसनिफ्राय गनानै फैनाय बिसोरो बिथांमोना गोबां माने टेनसनाव फैनाय जायो। ओमफ्राय जाय गारि सालायनाय बेथ' गोबां टेनसनाव थायो। ओमफ्राय बावहायनो जुदि थाइसे थाइनै बिजायोब्ला माने ओरैबो गारियाबो खारहां माहां जागोन, बहायनो दर्जा थ' बुना बिबाय थागोन, नों रायथावाबो माथावाबो ओरैबायदि उसुबिदा जायो आरोखि। खिन्थु बे मोनसेखौ मेघालयखौ फैसा बिग्राफोर गैयिखौनो आं बिराद मोजां मोनदों आरोखि। बेखौनो शिलंआव थांनानै मोनसे एक्सपिरियेन्स जाबोबाय, बिबायारिफोरखौ नुवाखै। आरो गुवाहाटियाव नोङो बायसान्सआव लामा थाबायोबा जायफोर भिखारिफ्रा आथिङाव हमना बोबथायो आरो ओरैबायदि माने बिथांमोननि माखासे बिबायारि सोरबा आथिं गैया आखाइ गैया बिथांमोनखौ नायोब्ला माने मा खालामगोन बेखौ जों बुंनांगोन। सरखारखौसो जोङो भुल हमनांगोन आरो नामा? बेखौथ' सरखारखौनो लेंग्रा लेंग्रि बिसोरखौ अबेबा जायगायाव ज' दोननानै बिथांमोननो जानाय लोंनायफोरखौ होयोब्ला माने जों सरखारखौसो दायनिगिरि हमना लानांगोन आरो। दा सोरबाया आथिं गैया, सोरनाबा आखाइ गैया, बेबायदिनि माखासे जाय बिबायारि बेबायदि मानसिफ्रा सोरबाया बिमा बिफा गैला, सोरबा बिदा फंबाय गैला, बिसोरो लामा बिबायनानै जायाबा मा दंसै नङा होमबा? उफाय गैया। अब्लाबो फंनैसो बुंनो गोनां, आसामाव बा बिटिआराव बर'फोरखौ बिबायारिखौ जों बारा नुवा। आरो आसामनि माखासे बिबायारिफोरखौबो जों बारा नुवा। खिन्थु मुस्लिमफ्रा अबेनिफ्राय फैयो? आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा बेबायदिखौ होबथानो हानाया मोजां जागोन नामा सार? बेखौ आसाम सरकारा जुदि होबथानो हायोब्ला आं आसाम सरकारखौ हाजारबार थेंक्स बावगोन, थेंक्स होगोन। मानो होननानै बुङोबा बियो मोनसे बिजनेससो होननानै बुंगोन आं। जेसेबां फैसा थाइसे थाइनै नों आंनो होयोना, अननानैसो होयो दे, बयबो अननानैसो होयो। खिन्थु बे फैसाखौ ओमफ्राय सोरबा सासे मालिकआ
लाजोबो आरोखि बेखौ आंनि साननायसो दे खिन्थु बिसोर दे मोनजागोन बिसोरनाव अनलि माखौ लुबैयो बिसोरो माने ओंखाम बोथिसे मोनजानांगौ बा गथ' गथाय थांना थानांगौ बेखौल' लुबैयो आरोखि खिन्थु जों बर'नि गेजेराव गोबां खम बेफोरबायदिया माने जों आसामावहाय मुस्लिमा दङ खिन्थु जायखिजाया स्टेटआवनो नों मुस्लिमा जुदि बाराब्ला बा जुदि एसामिसआनो एसे हारसा ट्राइब हारसाजों मुस्लिमजों एखेखौनो होनफ्रामजायो मानो होननानै बुङोबा गियान आखल आखु सिन्था धारा बेफोरो आरोखि खिन्थु जों मेघालयखौ थेंक्स होनांगोन मानो होनना बुङोबा फैसा बिनाय बिराद खम आं खम माने मोनखायाखैनो दिनै पुलिस बाजार ना मा बाजार पुलिस बाजार ना मा बाजार आरो बर' बाजार जोब्बाय आरो खना खनला थाबायदों माबा मोनसे जों खामानियाव थांदों उननि समाव जों खिथासिगोन बेनिफ्राय जोंनि माने मेगनफोरखौ एसे मोब्लिबदों जों माने उन्दुनायानो जायाखै हराव उन्दुनाय जायाखै ओमफ्राय जानायाबो जों मैयानिफ्रायनो जायाखै रुटि जानानै थादों जोंहा रुटिनि माबा गैया लोगोसे सारखौबो आङो जों जिबायदि भिडिअ हगारना होदोंमोन जों समनि माखासे उसुबिदा आरो एसे गोजांदोंबो ओमफ्राय लास्टआव सारा बे फंसे बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ फोजोबदो जेरै बिटिआरआव बा आसामाव आखाइ खबग्रा दं जोंथ' शिलंआव आखाइ खबग्रा नुवाखै फोजोबदो जायखौ बुङो थार्ड जेन्डार आरोखि ना बे थार्ड जेन्डारा बबे खनाजों दङथाय बेखौ नुवाखै मोननै जाहैदों जों थार्ड जेन्डारखौ जों ओमफ्राय नैबे जायफ्रा बिबायारि ना बिसोरखौ जों नुनो मोनाखै थ' जों आं बेखौनोल' मेघालयखौ थेंक्स होगोन मानो होनना बुङोबा आसामाव ट्राइबा बारा गुबुन बिहारिनिफ्राय लानानै मुस्लिमनिफ्राय लानानै बा गुबुन आसामावनो जोबथा ट्राइब दङ आरोखि नर्थ इस्टआव जेसेबां ट्राइब दङ नर्थ इस्टआव जोबथा ट्राइब ओमफ्राय जोबथा लेथ्रा होनना बुङोबा जोंनि आसाम ओमफ्राय दैबानायाबो बारा बिबायारि बारा ओमफ्राय थार्ड जेन्डार बारा बेफोरबायदि आरोखि आरो ओमफ्राय मन्दिरफ्राबो ओरैबायदि दङ जायनि जाहोनाव मन्दिरफोराव दाखालि निउसाव नोंथांमोनाबो नुदों जानांगौ मानसिफ्रा बिसोरखौ सासे आइजोआ मन्दिराव थांदोंमोन आइथिङाव हमना दोनखाना गाज्रि सोदोब बाहायदों ओमफ्राय गाज्रि लेंगुवेज बाहायदों माने इंगितआ एसे गाज्रि बा जों बेफोरबायदि बिग्रा मानसिफोरखौ जोङो मा खालामनांगोन ओंखायनो बेफोरबायदि जायफ्रा बिग्रा बेफोरबायदिनो होआलाफानो थानायाबो मोजां होननानै आं सानो बयनिसिमबो जों बारा गोलाव भिडिअखौ लाबोनाय जायासै लामा ससेयाव जों खालायबाय बयनिसिमबो आंनि चेनेलनि नायगिरि आरो अप्रि सारनि चेनेलनि नायगिरि बयनिसिमबो माबा मोनसे जुदि गोरोन्थि जालांदोंब्ला बिबायारिफोरनि माखासे खोथा जों सावरायनाय जादों आरो जायखौ होनदों आखाइ खबग्रा जिखुनु जाया जों माखासे जि जायगायाव जों नुनो थाङाखै बेखौसो जों बुंदों जाहाथे जोंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा जों आखाइ खबजोबनानै आं निमाहा बियो